दे आबौ दे। आबैया फैसिगोन, आंबो भिडिअ खालामनो थानाय जालालाय। दिनै फैबाय गोबावजों, उनावहाय नै थांसिनोसै आबौ दे। बोर होबाय आं। औ, जौ लोंबाय थाथों दे, जौ लोंबाय थानाङा। थांसिनसै आबौ, मालाबा भिडिअ खालामफैसिनसै दे। दे आबौ दे, थादो, आबैया समफोर फैगोन दे। थांसिनसै दे। गामसा ओमफ्राय मा बुस्थु बरलाय? ए बे नङालै ना, मिथायालाय बोरैथो? मिथाया लाबासै गजाया गजाया गजाया। नै गामसा नै। गामसाया आबौ खुलुमनानै होदो। गामसा लादो आबौ, गस्लाया आबै लाबोगोन। गोदानसो दे, नोंसौजो बायनाय। गानदो आबौ। मेथाइ गजाया लाबो, गजाया बोरो? आरो लाबोबावगोन मेथाइ। उनाव फैसिगोन दे, उनाव फैसिगोन। बेसेबांबा गोबाव नै आबौनि उनाव आबौनाव फैबाय। आबौआ नै गामसा लाबोदों नों, गामसा गामसा भिडिअ खालामबाय जाया, भिडिअ खालामबाय थानाय जायासै ना, फैबाय नै दिनै। आं फैदों, सानसुबा फैदों। गोजाङा जायोलै बे। हाला। रोजा जायो पासथानि सुख'नाय माबा सिङाव खाना दं माबाया बेसेबां। गामसा बायसिना लाबोबाय। सिङाव खाना होयो। गामसा बायसिना लाबोदों। गस्ला गान, गस्ला ए गस्लाखौबो लाबोनो रोङासै आङो। आखाइ खाथिखा लादो लादो। आखाया बारा गिदिर नंखाया। हाग्रा दंना गैया नायनो, दङथ' ओलाय। खाजायो जोंहा। आबै फैदोंनो जोंना लोगोफोर आबै।